मोर कोन जाय बिलाय मोर कोन खाम कि नाय कि सुनाया मोर कोन जाय बिलाय मोर कोन खाम कि नाय कि सुनाया 시발광고 खोन्थादोंमोन दा? खिन्थायाखै माला खिन्थाफेरा नै एबारसो नटिस हरदों नोंसोरो जों आगोलनिफ्राय मिथियाखै बादि सोगोन होननानै जाबाय न' बांफोरखौ दिनै फरेस्टनिफ्राय फैनानै जोंनि न'फोरखौ सिफायलांबाय आरो जोंनि खुलुमग्रा न' गिर्जाखौबो सिफायबाय जोङो थांनानै बबेयाव थाहैनो जोंनि जिहेतु बड'लेण्ड बिटिआरनि हा बेवहाय जोंहा मोन्थाय दङ आरो जोङो बुबाबो सौबाबो जोङो जेरावबो थाङा जोंनि गथ' गथायखौ लानानै जों बेयावनो थागोन जोंखौ जियानो खामा मानो जोङो 2016निफ्राय जोङो न'फोर लुनानै थानो हायाखैमोन इदिनो फिसा फिसा बादा लुनानै दङमोन दायो जोङो जि एसे हाजिरा कामला मावनानै जों तिलपारफोर खानानै थाबाय बेखौ दिनै फरेस्टफ्रा फैनानै जोंनि न'फोरखौ संहार खालामदो आरो बिदि लोगोसे जोंनि खुलुमग्रा न'फोरखौबो सिफायदो जों बेवहाय गोबां दुखु मोनदो आरो जोंनियाव सिन्ता बेबायदि दुखुआ फैदो नोंसोर गासै बेसेबां रायजोफोर दं बे जोंनि बे एरिया खिनिया जोंनिया 7टा गामि दङ आरो बिथिं गोबोरखिथि दङ आरो बिथिं दैलामथि दङ जोंनि गामिया बेखिनियानो जों गिर्जा न' गंथामखौ जोङो मादा खालायदोंमोन जोंनियाव बेप्टिस्ट लुथार काथलिक दङ इसोर मानियाखै गावसोरनि आयेनखौ गोरा खालामनानै बिसोरो बेबायदि सिफायनानै थांबाय बेवहाय अयनाय जादों बिसोरनि सिफायनाया बेवहाय जोंखौ अननानै जोंखौ नायनांगौ बिनि उनावनो जोंनो न' होफिननांगौ जोङो मासबाद जिंगाबिलनिफ्राय आङो नोंसिनोथ' खोन्थाखादोंमोन न' सिफायगोन होननानै न' सिफायगोन होननानै खिथादों होमबाबो जों बबेयाव थानानै थांनो जों थांनो हाया जों बेयावनो थानानै जों थागोन
काटलिक जिराय बियो आरो जोंनि बेप्टिस्ट आरो लुथार दंबावो गथ' गथाय दंना गैया गथ' गथाय 3 दङ आहा सासे फिसाला 2 फिसाजो आं बेबायदि गैयिनि थाखायनो बेबायदि माबायाव राजस्थानाव बे मावरिया स्कुलाव आं दोनहैयो सासेखौ 9 मोनबाय दायो क्लास 9 न'खराव हा हु दंना गैया न'खराव सिगाङो जोंहा हा हु दङमोन ओमफ्राय जिंगाबिलावहाय दै होखाजोबनानै जों रिलिफ जानानै ओमफ्राय दायो फैबाय मिसा होनदोंबा नोंसोर नाय जिंगाबिल मासबाद फाग्ला दैया होखारदो जोंखौ दाबो रिलिफावनो दङ खायसेफोरा